दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सुहोदों। गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो गिबियावनो जासिहरनाय जाबाय। लोगोफोर बा रायजो राजा मानगोनां मेलेमजिबि सुबुंफोर, दिनै आङो बे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'आ फुराना जानो हागौ। बे भिडिअखौ आं दिनै मानि थाखाय लाबोफिनदों नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनाखै जानांगौ। नाथाय बे भिडिअआव माखासे गोबां ओंथि एबा अर्थ हाबनानै दङ। दिनै बिथां इउजि ब्रह्मआ बुंदों गावसोरखौ फोथायनानै एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै एनडिएफबिनि साफ्रोमबो बिथांमोनहा बा एनडिएफबिनि लिडार दियारनाब्ला रन्जन दैमारि सारमोना दिनै मेगन मेसेबनानै एग्रिमेन्टआव जा लिरनाय दङ बेखौ नुवालासिनो बिथाङा मेगन मेसेबनानै साइन होनानै फैदों एबा सिगनेटारि जानानै फैदों होननानै औ बे बाथ्राया सियर। नाथाय नुगोन माब्रैहाय बिथांमोनहा जिथु एग्रिमेन्टनि साननै सानथामसो सिगाङाव जेलसिम थांनानै एग्रिमेन्टआव मा लिरनाय दङ बेखौ देखायहैयोब्लासो रन्जन दैमारि सारा नुजोबगौमोन एबा एनडिएफबिनि साफ्रोमबो बिथांमोना मिथिगौमोन। दा लोगोफोर बे भिडिअनि सिगां आं नोंथांमोननो माखासे कमेन्टआव मा बुंहरदों जोंहा मेलेमजिबि सुबुंफ्रा बिनि सायावसो आं नोंथांमोननो कमेन्टखौ दिन्थिग्रोनो सानदों। नोंथांमोना नैबे कमेन्टखौ नायनानै बुजिनानै ला। बुरबकफोर इउटुबारफोरा थाखा जानानै गावजों गाव नांलायहोयो होनना बुंदों। बा मासे मोजां कमेन्ट हरदों बे फंबाया बा बे बिथाङा। दिनै जोङो इउटुबारफोरा बा ससियेल मिडिया थाखा जानानै खामानि मावदोंमोनब्ला जोङो दाहालागै मालिक जासिगौमोन, बिल्डिं लुसिगौमोन। फंबाय मिथिबाय ना? नोंनि साननाय बायदि नङा। दिनै नोंथाङा इउटुबारफोरखौ बा ससियेल मिडियाखौ नाङा सानदों, नाथाय माब्लाबा नोंथांनि जिउआव माबा मोनसे जायोब्ला बा नोंथांनि गामि ओनसोलाव माबा मोनसे जायोब्ला नोंथांनि एरियायाव सोरबा थगायजायोब्ला बा खुद नों गाव थगायजायोब्ला नोंनोबो ससियेल मिडियानि गोनांथि जागोन। मिथिबाय ना? दिनै जोङो बबेबा राजनितिकजों थोंजोङै सिथाबनानै थानानै खामानि मावग्रा नङा। जोङो जाय सरकारानो देरहागोन, जाय सरकारा खामानि मावालासिनो थागोन बैनि सायावनो जोङो भिडिअ लाबोगोन। आरो दिनैनि दिनाव जोङो एरिया बाय एरिया गिदिं गिदिं बा न'खर न'खर गिदिं गिदिं सैथोखौ जोङो भिडिअ लाबोनायाव मानि थाखाय जोङो थाखा जानानै खामानि मावनाय जाखो? जोङो खुद गावनि निजा पकेटनि थाखा फैसा गारनानैसो जोङो खस्थ' खालामनानै जि रां मोनो जोङो बे रांजोंसो गिदिं गिदिं जोङो भिडिअ बानायनो गोनां जायो। मिथिबाय ना फंबाय बा नोंथां? आरो दंबावो सासे फंबाया कमेन्ट हरबावदों। मैया आं मोनसे भिडिअ होदोंमोन, बेयाव सासे बिथाङा कमेन्ट हरबावदों, मासि जाम्बा इउटुबार नोंलाय, इडिटखौनो हमनो हायासै नों जाम्बा, टपिया नायलाय बबे पार्टिनि, बेखौनो मिथियाबा इउटुबार दा जा जाम्बा होननानै बयबो मिनिगोन नोंखौ। बास फंबाया बा बिथाङाबो बुजिनाया एसे गोरोन्थि बुजिदों। मानो होननानै बुङोब्ला जाय मादै नङा होमबा, मैया आङो भिडिअखौ होदोंमोन जाय मादैनि, बे बिथाङा बिना गयारि मादै, बे बिथाङा इउपिपिएलनि टफि गाननानै इउपिपिएलखौ सोंखारिनाय नङा होमबा? नोंथाङा बे टफि आरो बेनारनि सायाव बुंहरदों। नंगौ बे बाथ्राया राइट, बिथाङा इउपिपिएलनि मानसि, इउपिपिएलनि टफि आरो बेनार लानानै बे बाथ्राखौ बुङाखै, सैथो बे भिडिअआव दै। नाथाय बिनि भइसआ नंखाय नङा। बिथांनि भइसआ सैथोखायसो बिथांनि जि बुंनांगौ सैथो भइस बेयो मोनसे समाव बुंखानाय, बेखायनो बे भइसखौ बे भिडिअआव सोदेरदोंबो जानो हानाय, एडिटआ जादों जानो हागौ। जाय हक जोङो रावखौ लानानैसो बुंदों, आङो भिडिअखौ लानानै बा बिनि फट' महर मोखांखौ लानानै बुङाखै। माथोआथ' बिना गयारिनिनो ना। दिनै आङो नोंथाङा मिथियाखैब्ला बा हमस्लाबनो हायाखैब्ला आङो फोरमायहरबाय, बा बिनि गेजेराव आंहाबो रं जादों निस्सय आङो नोंथांमोनाव निमाहा बियो बिनि थाखाय। दा लोगोफोर बैफोरबायदि जोङो बुजियिखौ बुजिलायनाय एबा फोरोंलायनाया जोंनि मोजां। दाबो आं एथ'ग्राम मानि जेबो सानाखै फंबायमोननि कमेन्ट हरनायखौ बा बिथांमोननि कमेन्ट हरनायखौ। जोंहा बेफोरबायदि रं बुजा बुजिया जाखायो माब्लाबानि समाव, बेफोरनि थाखाय जोंहा सुद्रायलायनांगौआ जोंनिनो देरसिन खामानि एबा धोरोम। जोङो मानोना जों गावजों गावसो, जोङो बर'सो, जिखि जाया जोङो बर'जों बर'सो जायो दावराव दावसि, बेखायनो जों बर'जों बर'नो समाधान खालामलायनांगौ, बे जोंनि देरसिन खामानि। दानिया फैदो जोङो मेन टपिकआव थांदिनि। इउजि ब्रह्म बिथाङा दियारनाब्लामोननि सायाव बा एनडिएफबिनि सायाव मा बाथ्रा बुङामोन जों बेखौ गिबियाव खोनासंनानै लाग्रोनि। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो। जेलनिफ्राय ओंखारदों, बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सुहोदों। खौसेल' थांनानै थानांगौ। सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा गासिबो फैजोब्बाय म्यानमारनिफ्राय, भुटाननिफ्राय, बांलादेशनिफ्राय। बिसोरबो बुंदों
दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथायो नोंथांमोना जेराव सहायनो थिनो जों बायनो होगोन नायनै बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै सोर बुजिदों एबा सोर बुजियाखै बेखौथ' जों मिथि मोनला नाथाय बुजिगौ फ्राय मानसियानो नाथाय अबुजन खालामो दिनै इउजि ब्रह्म बिथाङा मा बुंदों गोबां हाजार हाजार रायजो राजानि सिगाङाव एनडिएफबिनि साफ्रोमबो बिथांमोनखौ फोथायनानै ओंखारबोजोबनायनि गेजेरजों बिथांमोनजों सथबनानै थाफैनानै सरकारजों सिथाबनानै थानानै समाजनि थाखाय हारिनि थाखाय खामानि मावलांनोसै होननानै बिथांमोना माखासे गावसिनि बेसेबांबा गिदिर सिमांखौ दोनथ'नानै दिनै थाफैनो गोनां जादों एबा बे बिथिंनि गेजेराव साननांगौ बाथ्राया बेनो दिनै बिथांमोना जिथु मेगन मेसेबनानै साइनखौ होनो हादोंब्ला बिथांमोनखौ फोथायनानै दिनै बिथांमोना बिथांमोननि हाग्रानिफ्राय ओंखारबोनायखौ मानो फोथायदिया सरकारा मानो फोथायदिया दिनै फोथायनायमोनब्ला बिथांमोननि जिउ जारिमिनखौ जिथुनाखि खस्थ' भुगिबोनाय बिथांमोननि दुखु दाहाखौ बुजिसिगौमोन ना बिथांमोननो जिबायदि होनांगौमोन बेखौ होसिगौमोन ना बिथांमोनखौ जेलनिफ्राय रिहेबिलिटेसनखौ होनांसिगौमोन बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव बिरहोनांसिगौमोन दिनै मानो बिरहोनो हादिया मानो बिरहोनो हादिया खुगायावल' गोदै गोदै इउजि ब्रह्म बिथां प्रमद सार नोंथांमोना मानो बेफोरबायदि खालामखो आरो जायनाखि एनडिएफबिनिफ्रायनो सोलायबोनाय गुस्लायबोनाय फेरेंगा बसुमतारी अर्थात रन्जित बसुमतारी सार नोंथाङाबो दिनै सासे फरेस्टनि इएम जालायनानै दङ नाथाय नोंथाङा दिनै एनडिएफबि आफादनि सायाव मा खामानि मावखो जेबोथ' मावाखै नोंथाङा जिर' नोंथाङा एनडिएफबिनि मानसिफोरखौनो नारसिनगासिनोसो दङ दिनैनि दिनाव जिथु जि बिदाय एम बाथामोना मानि खारनाव केस जाफिनबाय थानो गोनां जादों नोंथांमोनानोथ' दंमोन ना नोंथांमोनहाबोथ' दायनिगिरिमोन ना नोंथांमोननि थुलुंगायावनो नोंथांमोननि थिननायावनो दिनै बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावबोदोंमोन ना अब्ला दिनै बिथांमोननि केसखौ मानो फोजोबना होनो हायाखै बे बिटिआर सरकार बा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना साफ्रोमबो बेखौ बुजिगौ नाथाय बुजिनानै बुजियैबायदि अबजुन जोंनि बर'आ बेफोरबायदिनो गावजों गाव खौसेथि गैयै जालांबाय आरो दिनैनि गेजेराव जोंनि भटआ मानि खारनाव गावस्रादों बेफोरबायदिनि थाखायनो गावस्रालांगासिनो दङ दिनै जोंनि जायगाखौ जोंनि थागिबि जोंनि मोन्थायखौ गुबुन हारिया सेनो थांगासिनो दङ नोंथांमोनहा बेखौ बुजिदोंना बुजियाखै दिनैनि दिनाव बिजेपि सरकारा हायाखै एनडिए सरकार दानानै हरदों इउपिपिएल सरकारखौ नारसिननो हायाखै थोंजोंलि बिथांमोना सोर नारसिननो नागिरगासिनो दङ बर'फोरखौ गादबनो चान्स लागासिनो दङ खाबु लागासिनो दङ सिंजों सिं गादबगासिनो दङ जों हमनानैसो मोनाखै बुजिनानैसो मोनाखै नाथाय दिनै जोङो हमदांनो हानांसिगौ एबा बुजिनांसिगौ दिनै नाय खनफ्रोमबो इलेक्सनावनो जोंहा फरायसा आफादाबो इलेक्सन फैगाफा बबेबा मोनसे हानजायाव सापर्ट होनो थिनगाफा इलेक्सन फैगाफा बबेबा मोनसे हानजायाव सापर्ट होनो थिनगाफा बेफोरबायदि माब्रै जाबाय थानो मोननांगौ फरायसा आफाद जानानै बिथांमोना दिनै नायनांगोन गोबाव सम पाब्लिकआ जायखि जेरावखि गुबुंले जाया जेरैखि गिदिंबाय थाया नोंथांमोना थि दाथि थानानै नोंथांमोना मोनसे जायगायावनो जोंनि बर'निनो मोननै पार्टि दङ बे मोननै पार्टिनि गेजेराव मोनसे नङा मोनसे सापर्ट होनो थिननो हायो नाथाय सापर्ट होनो थिनदों बबेबा मोनसे बेसेबांबा गिदिर लाइन एबा सेन्ट्रेल लाइननि पलिटिकेल हान्जायावसो जोंनि बर'फोरखौ सापर्ट होनो थिनदों अब्ला दिनै बिथांमोना ब्रायैनो देरहायोबा आं बुंगासिनो दङ जोंनि मोनखानाय पावार एन्ड फांसना बबेयाव थांगोन एबा जोंनि बैफोरबायदि पावारफोरखौ सोर सालायगोन दिनै बिटिआर सरकाराबो जेनोब्ला बिपिएफ सरकाराबो थैनानै थायोब्ला अब्ला बेसे दुखुनांथाव जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै बेफोरबायदिखौ जोङो बुजियाब्ला आरो सोर बुजिबावगोन जोङो मैया दाख्लैनि उन्दै गथ'फ्रा जुदि बुजिनो सोलोंबोआब्ला जोंखौ बै गिदिर गोलाव सुबुंफ्रा मेलेमजिबि साननो हनो गोरोंफ्रा फोरोङाब्ला जों बोरै मिथिगोन आरो जोंनि बै इयुनफ्रा बोरै मिथिगोन दा लोगोफोर खोथाया जेसेबां बुङो एसेबांनो बावलाङो आङो बांद्राय गोलावखौ बुंनो सानलिया साननो हानाय एसेग्रामानि गोथौ मेलेमनि मानसि आंबो नङा सासे जोंफोरा सादा बुसासो जोंखौ आरो बेफोरबायदि बबेबा मोनसे पलिटिकेलनि जानानै बा थाखा फैसा जानानै जोङो भिडिअ रावनिबो बानाया जोङो दिनै नोंगौ बे भिडिअआ फुराना बिनि थाखाय आं नोंथांमोनाव सरि बियो एबा निमाहा बियो नोंथांमोना गावनिनो बर'निनो आंगो होननानै निमाहा होगोन आं बिनि थाखाय खर' गंग्रायै निमाहा बिनाय थाबाय दा लोगोफोर क'क्राझार जिल्लानि सिङाव जोंहा नैबे इलेक्सन मोखाङावनो अरुण'दयनि 2 नम्बर फर्म राननानै हमजानाय ससे भिडिअ दङ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन नाथाय साननो गोनां बाथ्रा बेनो बे इलेक्सन मोखाङाव माब्लानिफ्राय अरुण'दयनि फर्म फैफेरामोन दा नोंथांमोना बुजिनानै मोनखायो इलेक्सन मोखाङाव अरुण'दयनि फर्म फैनाय माने माबा मोनसे होनाय
बेफोरो गासिबो फल्ससो ओरैनो भटनि थाखायल' बेफोर गासिबो नंखाय होननानै नोंथांमोना मिथिखायो फैनांगौब्ला गासिबो खामानिया इलेक्सन जोबनायनि रिजाल्ट मोनखांनायनि 2-3 मास 4 माससोनि उननिफ्रायसो स्टार्ट जायो नोंथांमोना बेखौ बयबो मिथिगौ बेखायनो आं सानो नोंथांमोना जाहाथे गोदावा जासे ओरैबा ओरै गोजावलाबाया जासे नोंथांमोना जाहाथे खस्थ' खालामाजासिनो लासैनो मोननांगौबा मोनलांखागोन नायफिननांगौ जोंखौ सरकारा नायफिनगोन दा नोंथांमोना बै अरुण'दय 2 नम्बर फर्म होनानै हमजानाय भिडिअखौ नायनानै बुजिनानै लानो हागोन অরুণোদয় বানাই হ্যাঁ ফর্ম দিছে অরুণোদয় খাই দিছে এটা উপর থেকে দিছে খাই দিছে উপর থেকে দিছে না খাই উপর খাই দিছে হ্যাঁ কি করে আছে কি করে আছে খাই দিছে এটা অরুণোদয়ের ফর্ম হ্যাঁ অরুণোদয় অরুণোদয়ের ফর্ম হ্যাঁ অন্য তো কিছু না খালি অরুণোদয়ের ফর্ম না কিবা বেলেগ কাম কৰি আছে নেকি ইলেকশন না না কোনো কিছু কোনো কামে নাই কোনো কামে নাই এখানে দেখো না কমপ্লেইন বেলেগ কই দিছে আমাক না আমরা দেখো অন্যদের যে কিছু এটা আপনাদের সবাই দেখো কিন্তু ইলেকশন কমিশনের আন্ডারে আছে বর্তমান আপনারা বলো আপনারা বলো আপনারা বলো